जोङो दिनै बुहुमनां आइजो सान बे सानखौ जोङो दिनै दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादा फालिनो जों आवगायदों। बेवहाय जोङो जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनि दाब दाब जायगायाव बयखौबो फालिनो थाखाय बिथोन हरदों आरो बेखौ दिनै गाजा गोमजायै जोंनि उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम बे सेबाश्रमाव जोङो दा फालिनो आवगायबाय। आथिखालाव दिनैनि जोंनि आइजोफ्रा हाबा जाखांनानैबाबो गुबुन हौवाफोरजों खारबाय थानाय बेफोर खोथाफोरखौ नुवा नङा बयबो दिनैनि समाव नुनो मोनदों, मिडियानि गेजेरजों खोनानो मोनदों आरो मेगनजोंबो नुनो मोनदों। बेफोरखौ आं सानो बेफोरो गोबां जाहोन दङ। दिनै जोंनि आइजो समाजा बर'आनो जा बा गुबुन हारियानो जा दिनै जोंहा गोबां सोलोंथाइ बिथिङाव उन जालांदों आरो बेफोरनि गाहाय जाहोनानो जाहैबाय उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो धोरोमजों लोब्बा गैयि। आं बेखौनो एक नाम्बाराव सानो आरो बे जोंनि आइजोफोरा बा जोंनि गारजेनफोरा फिसाफोरखौ नांगौबायदि सोलोंथाइ जा समाव होनांगौमोन बेफोर सोलोंथाइ होनायनिफ्राय एसेबाबो उन जानानै थादों। मिथियाखै माबायदि बैसोआव हाबा होनांगौ फिसाजोफोरखौ आरो माबायदि सोलोंथाइ होनांगौ आरो दिनैनि बे मिडिया जुगाव मबाइल बाहायनो रोङियावबो जोंनि आइजोफ्रा फुस्लायजादों। गोदै गोदै हौवाफोरजों थगायजानानै दिनै थगायजादों। जालाखार बिलाखार फिसाय थानानैबाबो गथ' थानानैबाबो दिनै थगायनानै लांखार जालाबायदों। बेफोरनि एक नाम्बार खार'ना जाहैबाय सोलोंथाइनि उन जालांनाय आरो उन्दै बैसोआव हाबा जानाय। दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफाद हिसाबै धोरोम सिबिनायनि अनगायैबो माबाखौ समाज फोसाबनाय आरो आइजोफोरखौ फोसाबनायनि माबाफोर खामानि मावदों नामा? दङ एबा राहा लादों नामा? मावदों निस्सय। जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम बे आइजो आफादा जेब्लानिफ्राय गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ 1925 मायथाइयाव आइजो आफाद दादोंमोन, जुदियावबाबो नाथाय गेजेर ससेयाव एसे जोंनि दैदेनगिरि आइजोफोरनि माखासे अबहेलायाव बे आइजो आफादा एसे माने खामानिनि बेलायाव एसे उन जानानै थादोंमोन। नाथाय जेब्लानाखि 2002 मायथाइयाव जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादखौ गोदानै दाफिननानै होफामफिनदों, बे समनिफ्रायनो जोंनि दुलाराय ब्रह्म धर्म आइजो आफादा धोरोम सिबिनायजों लोगोसे समाज सिबिनाय, न'खर दैदेननाय, सोलोंथाइ हाबाफारि फ्राव मोनफ्रोमावबो बाहागो लाबोदों लाइमोन आफादफोरजों। जोङो दिनै एग्जाम्पल हिसाबै जोङो सोलोंथाइनि बेलायाव टप 5 टप 10 बरायनाय हाबाफारियाव लाइमोन आफादजों आइजोआ मैखोमै समानै सांग्राङै बाहागो लाबोदों। आरो बिनि अनगायैबो जोंनि बे आइजो आफादा निसा बेसादनि बेरेखा जेरै जौ जुवा, थांखु सिगारेट बेफोरबायदि सोबनायनिखौ जों जेब्लायबो होबथाबोदों आरो न'खराव जौ संनाय हाबाफारिफोरखौ जोङो बादा होबोदों। बेबायदियैनो जोंनि न'खरा ब्रह्म न'खरफोरा दिनै फ्राय न'खरा जौ संनायनिफ्राय गोजानाव थादों आरो जोंनि आइजोफोरनिफ्राय प्रसारिका प्रसारक बेबायदि माने दानानै दैदेनहरनानै जोंनि आइजोफ्रा दिनैनि बे समाव ना बेदर जाया, जौ सिगारेट खुनु निसा बुस्थुखौ लाया। जाहोनाव बे आइमोननि दारैनो बे आइमोननि दैदेननायावनो समाजाव माने निसा बेसादनिफ्राय जोङो गोजानाव दोननो हादों। आरो बिनि अनगायै जोङो माने सोलोंथाइ बेलायाव जोंनि बे ब्रह्म समाजनि आइजो आफादनि दारै सोलोंथाइखौ थुलुंगा होनो थाखाय माने खामानि मावबोदों। आरो रांखान्थि जेरै न'खरनि नांगौबायदि थाखा फैसा बेफोरखौ गथ' गथाय फोरोंनायाव जाबायदि नांगौबायदि जायो बेफोरखौ जोंनि आइजोफ्रा गोबां माने हौवाफोरजों समान समान माने सहाय होबोलायदों आरो बाहागो लालायलायदों आरो मा दुलाराय ब्रह्म धोरोमखौ गोख्रोंसिन खालामनायाव आइजोनि सासे दैदेनगिरि जानानै ब्रह्म धोरोम सिबियारिफोरखौ मा खावलायनो सानदों धोरोम सिबिनायाव गोख्रों जानायनि बेलायाव? आङो दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनि जानानै आं बेखौनो खावलायनो सानदों, जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादा जिखि खना खनलायावनो थाया मानो आं बेखौनो खावलायनो सानदों। जोङो सेथियावनो जोङो धोरोमखौ जोङो सिबिनांगौ। जाय न'खराव जाय मानसिया धोरोम गैया बे धोरोमा जुनारजों समान होननानै बुंदों।
धोरोम गैयै मानसिया अगियान मुर्ख बेनिखायनो धोरोमखौ लोब्बा लाखिनानै मोनफ्रोमबो न'खराव जिखि धोरोम फालिया मानो धोरोमखौ जेब्लायबो जोङो सिगाङाव दोननानै न'खरखौ दैदेनलांनांगौ आरो जों गथ' गथायखौ जोङो मोजां लामाजों दिन्थिलांनांगौ सैथो बाथ्रा बुंनांगौ सैथो बाथ्रा बुंनो फोरोंनांगौ माने सोलोंथायाव जोङो जेब्लायबो आखा फाखा बुहुमाव जोङो मा आइजो मा हौवाफोर हौवासा हिन्जावसा जेबो आलादा फाराग लायालासिनो जोङो सोलोंथाइनि बेलायाव आवगायबोनांगौ आरो गेरेमसा न'खर दानायाव गेरेमसा हारि दानायाव जोंनि आइजोफ्राबो माने जेरावबो बाहागो लानांगौ होननानै आं खावलायनो सानो। उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय, FNF, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड, जुरिपाट, माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना, आर'नाइ ब्लाउस, फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।